हाय लोगोफोर नै मा होनो गोदान भिडिअ बानायलायबाय मोनसे आं दा दख'ना बायनो थांनायदों आरोना हाबानि दख'ना बायनो थांनायदों ओमफ्राय आंनि ब्लाउस सुनायखौ कन्टिनिउ आं ओंखारबाय माने गुदामल' नांसिगोन मा होनगोन इखो हुगा मारिग्राया इखौल' नांसिगोन आरोना कन्टिनिउल' नै ओंखारबाय आरोना सुखांबाय माबा होनो दंबावो ओंखायनो देखायजोबलां आंनि हाबानि दख'ना बायनो थांनांगोन आं हाबा जासिगोन भिडिअखौनो लेटसो होयो जा लोगोसो नांगोन माबासो लाइभसो नांगोन होमबासो जागोन होनना बय बिदिसो थायोना अ लामानि खामानिसो मावदों ना इयाव दिसि साहाब ओंखारलांबाय बडिगार्ड माखायो ओइलाय खालि लाखिखागोन खोना ओइनो गंसे फैदो इयावनो गाखोनोसै जोङो माथ' नै लामा बानायहांदों मानसि दंबावोसो ना Sandal sama. Mapaidi ba kan mapaidi? Kahay. Ide. Namadi. Rồi đi kan bay. Moजां deh. Neng बायदिसिना खाबाय आं मोनजाया सोबाव सोबानो जागोन दा ini kau tentang apa sih na bisa no number 2 Parti mana itu lalu lambah bu mana tu siapa? Yang namanya ya itu sih ya gitu saya betul dah bu matang dia pun mau ini dokna bayi naik kan video lan power lagi dokna naik nang nian video mana nian salah sih ada gua dokna harsing mini kenapa ke? Iya. Aneh. Salah. Minum beda naro. Obeho. Kacau nanti. Habibay. Kina orang naik kunci ya? Ron moजां जाखायो नि दिहुनफिनबाय गोखै नङा ओरैङा गोखै बिदै उखैदोयो मोसाना फैनानै आं बेखौनो
बोरमानिसो थां नोंनि गामि नङाथ' बोरमानिसो नोङो बोरमानिबो सेसापानिबो ओमफ्राय पानिबो ए गामियानो बेसेबा बुरजा मानसि बुरजा गामिनि नोंलाय नोङो जों गामि नङा देवले मोनब्रै गामिनि मोनब्रै नोंजों गामि नोंसेया पुरानावलिनि नङा न' काटलिगावनि नङा काटलिगावनि मोनसे जप्पानि मोनसे बोरमा मोनसे सेसापानि मोनसे फरना न'आनो मोनब्रै मोनब्रैनिया Let's go.